गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। नंगौ दिनैहाय जोंनि बनगाव गामिनि जे खेराइ थानसालि बियो थांनाय समाव जे आसाम गभर्नमेन्ट बा बिटिसि गभर्नमेन्टनि अननायाव जे नैबे जोंनि खेराइ थानसालिखौ थेलेबलेबबाबो मोनसे मोजाङै जोङो लुफुंनानै लानो हाबाय। दा गिबियाव आङो बिनि थाखाय आङो सरकारनिसिम आङो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय गामिनि जानानै। आरो दिनै बेखौहाय बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो बेखेवनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दा बेखौनो आङो फोरमायनो सानदों जे बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे दिनैनि जे खेराइ फुजा बा खेराइ फोरबो बियो जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारो आफा बोराइ बाथौनि अननायाव। आरो बेवहाय साफ्रोमबो जोंनि गामिनि रायजो राजा आइ आफा बयबो मैखोमै बाहागो लानानै बेखौ दिनै हरसे बा गाबोन फुंसिम फुंनि 7टा बा 8टासिमाव बे खेराइ फुजाया जोंहा जोबहैगोन। दा बेखिनिखौ आङो नैबे जे दिनैहाय जे बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारिखौ गोजोननायजों लोगोसे आङो बेखिनिखौ फोरमायदेरनाय जाबाय। बियो जोंनि गुदि बाथौ धोरोमनि बा जोंनि बाथौ धोरोमनि बियो मोनसे गोदो गोदाय आजै आजौनिफ्रायनो सोलिबोनाय बियो मोनसे जोंनि धोरोम बा बाथौ धोरोमजों नांजाबफानाय मोनसे खेराइ फुजा। बेखौ जोङो बोसोरफ्रामबो होनाय जायो। आरो बिनि सिगां जोङो मैया बा दाख्लिनिफ्राय जोङो गारजा फुजाखौ जों होग्रोनाय जाबाय। गारजा फुजाया जोंना मैया जोब्बाय। आरो दिनैहाय गारजा फुजा जोबनाय लोगो लोगो जोंहा मोनाबिलि जानाय लोगो लोगो जोङो बे खेराइ फुजाखौ होनाय जागोन। आरो दा बिनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायदेरनो सानो जे खेराइ फुजा होनायजों लोगोसे बियो जोंनि धोरोमनि जेखिनि निथि आदर्श आरो खेराइ होनायजों लोगोसे जोंनि इयुन समाव जों बर' जाथि हिसाबै बा जोंनि गामि हिसाबै बा जोंनि ओनसोल हिसाबै जोङो मा रोखोमै जोङो सोलिलांगोन बा जोंनि थासारिया मा थासारियाव फैगोन जों बेफोरखौ खेराइ होनायजों लोगोसे जोङो आइ आफा दौदिनि जाखांनायनि गेजेरजों जोङो बेखौ सोंनानै लानाय जायो। दा बियो मोनसे दौदिनि मोसानायनि गेजेरजों बा दौदिनिया गावनि जेखिनि माफा माफा जे जोंनि अबंलावरिफोरनि जे गाखोनायजों बा मानखांनायजों लोगोसे साफा साफा मोदायनि नाम लानानै बिथाङा मोसा मोसा दिन्थियो। आरो बे दिन्थिनाया बिराद गोथौ आरो ओंथि गोनां। दा बेखौ जोङो मोजाङै बिजिरनो थाङोबा बियो जोंनि बर' जाथि बा जोंनि गुदि बाथौ बा बाथौ धोरोमजों बा बर' हारिजों एंगार हायै बे खेराइ फुजाया मोनसे बाहागो। बेनिखायनो जोङो खेराइ फुजा होनायजों लोगोसे जोंनि गामि आरो ओनसोल आरो जोंनि थांना थानाय जोंनि रांखान्थि हालोद बा जोंनि गथ' गथायनि इयुन संसारा जाहाथे मोजांथारै सोरखिलांनो हायो अराय समनि थाखाय जोङो बेखौ नैबे खेराइ फुजानि गेजेरजोंबो जोङो बेखौ फालिनाय जायो बा बेखौ मोनफुंनो थाखाय जोङो खेराइ फुजाखौ होनाय जायो।